구매솔 하즈가व 메생니 르흐르흐 orgen 서르본 라이가니 솔레 카티아바 포정아 르흐르흐 महरगोसा जोबसि गोजां बोथोरनि गोलांगा मोनाबिलियाव जारां हरदों नों आंनो दुंबुरबुर दुंगा होदों आंनि जिउ सोलेर आरो गोरबो रिंगारिनि जानगारनिफ्राय आंगो भुमेश्वर हाजोआ जों लागोनि सिद्दा रिंगानि सानजा आरो नोंसोर लागोनि रिंगासे खावसेसो सानजा खोला नङा दालाय नोंनाबो दायो बिखाया दुंबुरखा बियो भुमेश्वर बिफानि लारिसे अरगेंनि दुंबुरनायजों आरो नोंनि मोनदो मोनदो मेगन जराया जेरै बै रोहो रोहो अरगेंखौ दों दों नोजोर लांदों आंनि ब्ला ब्ला मेगन जरायाबो बिदिनो बै रोहो रोहो अरगेंखौनो थों थों नोजोर लांदों नायदो दानिया नोंनि नोजोरजों आंनि नोजोरा गोजांनि दुंबुर मोनाबिलियाव भुमेश्वरनि रोहो रोहो अरगें गुदियाव बोरै ज' जालायदों नायहर दे नायहर नोंसोर लागोनिफ्राय नों नायहर जों लागोनिफ्राय आं नायहरो जोबसि गोजां बोथोरनि गोलांगा मोनाबिलियाव भुमेश्वर बिखायाव लारिसे मुहिनां अरगें गिबि फागुननि दुखावलु बार खेन्दाया मैया बेलासि आंनाव दुब्लिफैदों आंनि सोलेर गंसेया मोनदों बेलासि नोंनि सोलेरखौ गुरब्लिरना लानानै आंनो फुनलाफैदों सुमलि बिफाङा जाहाबोब्ला फालांसि बिफाङा जाहाबोब्ला मान्दार बिफाङा जाहाबोब्ला आंहाबा मा दाय जालाबायोथाय नै नों फै नोंसोर फै सोरगोआव सोर दं पातालाव सोर थायो नै मोसौआव आं दं आंजों बि दं आंजों लोगोआव बि दं सिफुं सुनो रोङा सेरजा फुनो रोङा सोर मिथिनो आंनि इसिं अखङावदि मेथाइ बाखो रैसुमै खबाम दाउसिन दाउमाया मेथाइ खनथों बेरे सिखिरिया दिङि रिंथों नि जुनारा मोसालाथों मोसौ फिसाया फेथ्रायलाथों दालाइ बिलाइया फागुननि सानांथों जेरावखि नों थाया जेरावखि आं थाया नोंनि फागुननि सिथ्लायाव आं दं आंनि फागुननि सिथ्लायाव नों दं जोंदि सानैजों सिनायलायो जोनोमखि जोनोम गोरबोनि खेन्थे खुन्था आरो जुग जुगामनि नोंनि आंनि लदब बाथ्रा गोजोन्थों।